खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम अननानै आरो जायफोर चेनेलाव गोदान बिसोरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होग्रोदो आरो भिडिअखौबो लाइक खालामना होलांदो होमबा रायजोफोर दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां मोनसे फिसा नोंथांमोनजों शेयार खालामलांनो सानदों आङो दा बेनो जाबाय माने फुङावहाय आङो दा फुंनि सम नालाय माने बे फुंनि समनिफ्रायहाय आङो मा माने मोखाङावहाय मा प्रडाक्ट्सफोर लागायो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांनो सानदों आरोना आङो फिसानो बांद्राय आंनाव प्रडाक्ट्सबो गैखाया जा एसे आरोना बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै होननानै आङो दा भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना होमबा दा रायजोफोर स्टार्ट खालामसै आङो दा माने डेयावहाय आङो मा प्रडाक्ट्सफोर इउज खालामो होमबा रायजोफोर दा मोखां सुखांबाय आङो फेस वाश खालामखांबाय ओमफ्रायहाय दा फेस वाश खालामखांनानै नै बेखौहाय क्लियार्स बे भाइटामिन सि नि बेखौ इउज खालामो आरोना आङो नै बेखौ फुनग्रोसै बे भाइटामिन सि खौहाय थारमाने जायफोर माबाना मा होनना बुंनांगौ जायफोरना पिम्पल्स दङ ना बेफोर इउज खालामनाङा आरोना माने पिम्पल्सखौहाय गाहोग्रोनानैसो बेखौ इउज खालामनांगौ नङाबा माने जेबो इफेक्ट जानाय नङा आरोना जेबो रिजाल्ट मोननाय नङा ओरैनो भाइटामिन सियाथ' माने मोखांखौ ब्राइट खालामो ओमफ्रायहाय ग्ल' खालामो नालाय दा बेखायनो बे माबानायावहाय सिथर जानायफोरावहाय सिथर जुदि मोखाङाव सिथर दङबा बेखौ फाहामग्रोना लानानै उनाव इउज खालामनो हायो आरोना नङाबा सिथर थानायावहाय इउज खालामनाङा ओमफ्राय बेनि उनाव आंना नै आङो बे अर्डिनारिनि माबा आइ सेराम बेखौ फुनो आङो आइ सेराम बे नैबे माबायावहाय आइ बेग्स जायोना माबाया गिदिर गिदिर बिदि जायोना थारमाने स्पेक्स गानग्राफोरना रासिन जानो नागिरो आरोना बिदियाहाय नैबिदियावहाय ओमफ्राय डार्क सार्कोल थायो ओमफ्रायहाय बेखायनो बिदिखौ इउज खालामनाया मोजां आरोना ओमफ्राय आंना डार्क सार्कोल नङाबाबो आइ बेग्स जानो नागिरो आरोना बेखायनो आङो इउज खालामो माने स्पेक्स बुङोना जा पावार ना आंनि स्पेक्सआहाय बेखायनो बे मेगनानि बे गाहायावहाय एसे गिदिर जानो नागिरो आरोना बेग्स बिदि थानो नागिरो ओंखायनो इउज खालामबा मोजां मोनो आरो आङो ओंखायनो इउज खालामो आं आगोलनिफ्रायनो ओमफ्राय बेखौ फुननायनि उनाव नै आं मोनसे माने बेथ' माबाया नङा बे खलथायाथ' आलदा ओमफ्राय थारमाने सिङावहाय मोनसे आङो क्रिम बानायनानै लादों आरोना बेखौहाय नै मोनसे सेराम बायदि खालामदों आङो माने हममेड जाहैबाय आरोना बियो माबाजों आलमन्डजों ओमफ्राय फ्लेक्सिडजोंहाय बेखौहाय मिक्स खालामनानै ग्राइन्ड खालामनानै खालामनाय आरोना जुदि नोंथांमोनाबो इउज खालामनो गोसोबा थारमाने आङो उनावहाय जायफोर जुदि इउज खालामनो गोसोबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय आं बिनि मारै खालामदों बेखौहाय आङो दिन्थिगोन आरोना नोंथांमोनाबो इन्टारेस्टेडब्ला बेखौहाय थारमाने आङो फुननानै मोजां रिजाल्ट मोनदों आरोना आं गोबावसै बेखौ फुननायाहाय बेखौ बानायनानै फुननायाहाय थारमाने आङो बेखौहाय इउटुबावहाय सासे डार्मेट'लजिस्टनिफ्रायहाय नुदोंमोन आरोना ओमफ्रायहाय खालामनायदोंमोन आङो मोजां मोनगोन ना मोना होननानैहाय ओमफ्रायहाय मोजां मोनदों ओंखायनो आं इउज खालामबाय थादों आरोना ओमफ्राय जुदि नोंथांमोनाबो इउज खालामनो गोसोबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहर आं बेखौ मारै बानायदों नोंथांमोननो शेयार खालामगोन आरोना बेखौहाय आङो माबायावहाय बिदि खलथायावहाय आगोलनि गोजाम क्रिम खलथा दंमोन नालाय बेखौहाय थिखांनानै दोनबाय आरोना बेखौहाय बेवहाय मोखाङा मोजां ग्ल' जायो आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय आङो फुनो मयस्चराइजार नैबे सेटाफिलनि मयस्चराइजार बियो सेटाफिलनि मयस्चराइजार बियो मयस्चराइजारखौथ' फुनखानांगौ जाहैबाय ओमफ्रायहाय मोखाङा नङाबा ड्राइ जायोना मयस्चराइजार फुननांगौ आरो जेखौखि फुना मानो माने मोखाङाव फुननाय बुस्थुफोरखौहाय गोदोनासिम फुननांगौ आरोना ओमफ्राय लास्ट बियो जाहैबाय नैबे सानस्क्रिन एक्वालजिकानि बियो सानस्क्रिन माने सानस्क्रिनखौ मास्टार आरोना जेखि फुना नोंनाव जेबो इउज गैया जुदि नों सानस्क्रिन फुनाबा ओंखायनो सानस्क्रिनखौ नांथारगौ जाहैबाय सानस्क्रिनखौ फुनखाथारनांगौ आरोना आइजोफोर इउज खालामनांगौ आङो एक्वालजिकानिखौ फुनो बेखौनो मोजां मोनदों आङो
दस्रानिबो इउज खालामखांबाय आं खालामनाया ओमफ्राय फुननानै मोजां मोननायखाय आङो मोजां फुनगासिनो आरोना दा बेखिनियानो रायजोफोर आंनि स्किन केयार माबायाहाय प्रडाक्ट्सफोराहाय माबायावहाय डे टाइमावहाय बेफोरजोंनो आंनि स्किनखौ केयार खालामो आरोना रायजोफोर ओमफ्राय दा आङो मा खालामनाय जायो दाथ' अफिसाव थांनायनि टाइम ओमफ्राय दा अफिसनिफ्राय आङो जुदि माबायाव अबहायबा माने बिशालावबो हाबनांगौ दंमोन नायनोसै दा टाइम मोनोबा रायजोफोर थ'बाय थादो होमबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो रायजोफोर दा नै आङो क्लास जोबनानै क्लास लाखांनानै बिशालाव हाबफैबाय आरोना माखासे जिनिस नांगौ दङ बेखौ लानानै थांसै आङो ओमफ्राय बायरानि दखानावबो एसे हाबनांगोनदां नायनोसै रायजोफोर दा मा लायो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो नायलांबाय थादो होमबा दा रायजोफोर लाखांबाय नै आङो जिनिसफोरखौ ओमफ्राय थांनोसै आरोना दा थांनानै नोंथांमोनजों शेयार खालामहैनोसै आं मा लाखो दे रायजोफोर थ'दो होमबा नायलांबाय थादो सेरफांगुरि बाजाराव फैबावबायसो माने फिसालानो माबा फिथाइ लांनांगौ दा आपेल फिथाइसो दङ आपेल फिथाइखौ जाहोथ'वाखै नै फुजानि जा फानदों मोजां गान दामनाय नासपाति लांसै नासपाति उखैनाया जाला आंहा ओंखायनो जागोरथारसै आयौ ओंख्रिया माथो मा नैबे स्क्वाश पापाया स्क्वाश पापाया ओमफ्राय नैबे ना गिदिर मोनलायबाय ना 2 केजि ओमफ्राय 300 ग्राम होनदोंमोन बियो माला सुखो ओमफ्राय माबाखौहाय सायहोदों आयसाखौहाय ए फुख्रिनि ना जालायबाय बानलु बाथोन गाजर ओमफ्राय नै ओंख्रिया स्क्वाश ओमफ्रायहाय मोदोमफुल लाब्रा जागोरसै रायजोफोर होमबा दा आङो मा लाबोखो नोंथांमोनजों शेयार खालामसै नायलांबाय थादो होमबा रायजोफोर नै आङो जाखांबाय दा जाखांनानै थारमाने नै आङो दिनै जा उखैनानैहाय जा दुगैया लोबा जाथारबाय आङो नङाबा दुगैयोमोन आरोना ओमफ्राय दिनै दुगैयासै आङो ओमफ्राय नै आङो दा मा लाबोदों बेखौबो दुगैनायनि सिगांनो नोंथांमोनजों शेयार खालामखानोसै होननानैहाय नै लाखाबाय आरोना जिनिसफोरखौहाय
नै आङो बेयावहाय माखासे जाग्रा दङ सेरखांगुरियाव लाबोदोंमोन ओमफ्राय नै बिसोरो ओमफ्राय चक्लेटबो दंमोन सासेया दहाय लामायावनो नुनानै बिदाया बेयावनो जाबायबो आरोना ओमफ्राय नै नासपति लाबोदों बेयावहाय नासपति ओमफ्राय किसमिस नै बेहा खि खसा जादों नालाय फिसालाया ओंखायनो आपेल जाहोथ'वाखै आरोना नङाबा आपेल जाहोयोमोन ओमफ्राय आपेल जाहोथ'लाखै ओमफ्राय नासपतिखौनो जाहोनोसै होननानैहाय जाहोनो नाङा होनो आरोना आपेलखौहाय कनस्टिपेसन जाबा होथियासै मोजां थाबथाजोब्बाय कनस्टिपेसन जाबा जाहोनो नाङा आरोना राइसफोर ओंखायनो नासपति जाहोनोसै ओमफ्राय नै बिशालनिफ्राय बेखौ लाबोदों नै फिसालाया मा होनो जानो साथा गिदिर गिदिरखौसो हमलाबाय थायो ओंखायनो बेनो फिसा मोननानै लाबोबाय आरोना जा खुसि जायो बे साथाखौहाय ओमफ्राय नै नायासै प्रिन्टआबो हिनजावफोरसो जेबो नङा लाबोदों ओमफ्राय नै माबायाबो जिनिसाबो नैखौबो लाबोखादों आरोना ओमफ्राय नै गस्लाफोरा बिसोर सानैनिनो बिदा फंबायनि सानैनि जोब नै बेजों गस्ला सेट बे नै लंपेन्टआ ओरैनो मालाबा मा होनो बे दाबोनो गोजांनायाबो जोबखायाखै नालाय ओमफ्राय मालाबा बिदिनो बार बारनाय उनावबो अखा हानाय जायोना गुसु जागोन ना ओंखायनो लानानै दोनफैखाबाय ओमफ्राय नैबे बिदानि नै बेहा थफि गोनांबाथाय बिराद इन्ट्रेस्ट मोनो बियो जा मोजां मोनो ओमफ्राय नै सामार फैबायना दा खानसे गुसुंनांसिगौ बेनोबो ओंखायनो बेनो बिदि ओमफ्राय बे थफि गोनांखौ मोजां मोनोखाय आं थफि गोनांखौ हाबबाय बेनो मोनसे ओमफ्राय नै बेनो बिदानिनो बेबो ओमफ्राय आरो नैबेबाव बेनिनो गांसेबाव बिदानि बेबो आरो बेनि नै बेनो हाफ पेन्ट बेनिनो जोब बांसिनानो बेनिनो जोब बेबो हाफ पेन्ट ओमफ्राय नै गरमनि बेबो बेनिनो ओमफ्राय नै फिसालानो फिसा गेन्जि लाबोदों दैद्रायगोन नामा साननानै आङो गांसेल' लाबोनायबाय नोंहा बारा लाबोआसै उनाव नांगौबा बेनिफ्राय फिसासिन नांगौ ना मागौ उनाव लाफिनसै होननानैहाय ओमफ्राय नै बेजों बे गस्ला नै बे पेन्ट बेनोसै रायजोफोर ओमफ्राय नैबे बक्सखौबो लाबोफादों बायदिसिना दोननो होननानैहाय आंहा जिनिस दोननोनो जायगायानो गैला जायगा गैला माने जिनिस दोननोनो जिनिसानो लेथेर फेथेर जानानै थाजोब्बाय ओंखायनो ओमफ्राय होमबा रायजोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ नायनायजों लोगोसे लाइक खालामना होलांबानो जाबाय आरो शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो खालामबानो जाबाय रायजोफोर होमबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं